दिनै काति बिहु काति फोरबो काति फुजा नैबेजों लोब्बा लाखिनानै आङो गासै जोंनि 21 नं सालबारि समस्तिनि गासै रायजो राजाफोरनो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। आसा खालामो दिनै जिहेतु माइनाव फुजा बे माइनाव बिमाया जोंनि जिखिनि खैफोद आफोद जोंनि जिखिनि अभाब आंखाल बे आंखालखौ निसय सुफुंगोन। धोन दौलत गासैबो बिथिंनिफ्राय जोंखौ बिमा माइनावा जोंनि गासैनि न'खरावबो माने ग्रोम रोम माने खालामगोन बेखौ आङो इसोरनियाव आर'ज गाबबाय। नैबे समाव आङो गोबां बुंनांगौ दं सानाखै। नैबे सानखौ काति बिहुखौ आसाम नाङैनो गासै हारि माहारिया फालियो। दिनै जोंबो नैबे माइ फोथारावहाय नैबे काति फुजाजों लोब्बा लाखिनानै बिमा माइनावखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंदों आरो नैबे आलारि बाथिनि गेजेरजों जोङो बिमा माइनावखौ हांख्रायहरदों आरो जोंनि माइ फोथारा जाहाथे नांगौ रोखोमनि जायो, नांगौ रोखोमनि दिहुनथाय जाहाथे जों मोननो हायो। जोंनि गासै रायजो राजाफ्रा जाहाथे आंखालनिफ्राय गाव गावनि आबादथिलि बे आबादथिलिया जाहाथे माने रोम रोम जानानै आंखाल गोरिब जोंनि थासारिया जाहाथे गोमालाङो बेखौ आङो इसोरनियाव आर'ज गाबबाय।